आरो बिथांनि फेमिलि। फै दे फै दे, आखाइ खबनानै बयबो। হ'ব লাগে ভাল ব্ৰহ্ম। Thank you. जे जोङो बे ओनसोलनि सासे केन्डिडेट थाब्लाबो जे जोंजों नुजाफैदों, मोजां मोनदों, ভাল লাগিছে বাইদেউले। বাইদেউ যে অসমীয়া, বাইদেউ যে অসমীয়া, আজি মই গমেই পোৱা নাই ইমান ধুনীয়া। जों दिनैनि दिनाव ससियेल मिडियाआवथ' बहुद नुबाय नङा, दिनै सरकारा हाग्रामानो सरखार दागोन, बेखौ नोंथांमोनाबो हयथ' ससियेल मिडियानि गेजेरजोंबो मोनथिदों आरो मेल मिटिंनि गेजेरजोंबो मोनथिदों। बे नोंथांमोना मोनसे जिनिसखौ उदा माने अध्ययन खालामना नायब्ला नुगोन, प्राइमारि लेभेलफ्राव इउपिपिएलआ दिनैसिम मिटिं खुंलाबायनो हायाखै, मिथिबायना? प्राइमारि लेभेलाव मिटिं खुंनो हायाखै इउपिपिएलफ्रा। कारना जाहैबाय बिसोर बांद्राय देरद्राय देरद्राय खोथा बुंफ्लांदों 2020आव जे न'खर न'खर साख्रि होगोन। नोंनि न'खराव माने मेट्रिक पास जानाय दंना गैया, एम ए पास जानाय दं नामा, बिए पास जानाय दं नामा होननानै बुंदोंमोन। सार्टिफिकेटबो खांना लांदोंमोन, सुइजारलेण्ड बानायनो नागिरदोंमोन आरो माने सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 करिया होनो होननानै खोथा बुंदोंमोन। खिन्थु मोनसेबो जायाखै, थगायै थगायै 5 बोसोरा सेस। गथिखे दिनै प्राइमारि लेभेलनि वार्कारफ्रा रिक्स लानानै मिटिं लिंनो गिदों, रायजो राजाजों प्रस्न खालामजानो गिदों जे नोंसिनि घरे घरे साख्रि होग्राया बोरो, आरो थाखा लाया फैसा लाया साख्रि होगोन होननानैबो बुंदोंमोन। खिन्थु दाखालि जोबथारनाय समाव साख्रि होनायाव मा खालामखो? गावसिनि दैदेनगिरिफोरनि न'खरनिफ्रायबो फैसा बिनानै ससियेल मिडियाआव हगारनानै बेसाफोर दा इउपिपिएलनिफ्राय बिपिएफ दोलोआव फैगुलायबाय। नंगौना नङा? सलमारियावनो जाबाय घटनाया। मानसियाथ' हिनजावा बामुनपुरानिसो, बामुनपुरानि सुलमारियाव हाबा जानाय। बिथाङा ससियेल मिडियाआव ओंखारना बुंबाय, गावबो अमेननि सासे नेताखा कसुगाव ब्लकनि। सानसे रायलायनांसिगोन। ए होमबालाय प्रमद साराबो जरिथ' दं नामा जाबावबाय आरोखि बेबो। थारमाने बेयो कसुगावआव दा जोंनि अमेनफोरजों गिदिंफागासिनो दं। दाखालि नै जों ज' बै माबायाव मा होनो नबिनगर प्राइमारियाव ज' मिटिं खालामनायाव बेखौनो बुंहोग्रोलायथारबाय जों, दे नोंनो बुंदो दाना, माने नोंहा खिजानि दाबो इउपिपि होननाया बावाखै खोमा, एसे होनग्रोलायनो होननानै बेखौ होनहोलायथारबाय जों। मोजां होनबाय बेस्रा। ओमफ्राय बिनिफ्रायसो आं होनबाय। जाय हक बे रोखोमनि आरोखि, बिस्रा खुनु माबा गैया, मुहुरतखौ बारग'बानो जायो बिसोरनो, मिथिबाय? हानि पार्टिया जोंसो मोनसे जायगायाव दं हिसाबै जोंहा हयथ' समस्या गैया। बे बिटिसि बासिनि गेजेराव साहा ओनसोल फरेस्ट एरियाखौनो होन, खोला ओनसोल बे जेनेबा खासायाव थानाय जलाशय दै सेराव थानाय जेनेबा बिभिन्न जाथिफोर दं, बे बिसिनि समस्याफ्रा अन्य रोखोम। गथिखे हाग्रामा सारा मा होनदों, जेब्लानाखि सरकाराव फैगोन होनबानो 2003नि 10 फेब्रुवारि हरनि 12थासिमाव जाय बिटिसिआव दं बेनो बिटिसि बासि। गथिखे बिथांमोननो पात्ता राननाय जागोन होनदों। पात्तायाबो ओरैबायदि जे माने गभर्नमेन्टनि गाइडलाइनाव दं बे मानसिफोरनो पात्ता रानगोन। मानसि जाबानो जे बेनो पात्ता राननो हायो बे नंखाया, नियमाव नङा। आरो हाया जाहैबाय सिक्स सिडुलाव बिटिसिआव आइन बानायनानै लानो हायो, जोङो जोंनो आइन बानायनानै लानो हायो आरोखि। गथिखे बे आइननि मुताबिकजों पात्ताखौ राननानै होनाय जागोन। जेनेबा फरेस्ट एरियानिखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनि दारै, जेनेबा मा होनो बिखौ डिएफअ, रेन्जार, फरेस्टार बिथांमोननि दारै मावगोन। आरो जोंनि रेभिनिउ एरियानिखौ एसडिसि, खानांग, मण्डल बिथांमोननि दारै मावगोन आरोखि। बेखौ अफिसियेलि बाहाय जोंनि नेताफ्रा माने जरित जाफागोन। ओमफ्राय 2 নম্বराव दङ निबनुवा যুবক যুবতী সংস্থাপনৰ বাবে বাर्षिक पुजि 100 কোটি, माने बेकार सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बोसोराव 100 कोटी थाखा बाहायनो नागिरदों हाग्रामा सारा। बे जाहैबाय ओरैबायदि 20 बोसोरनिफ्राय 40 बोसोर बैसोनि। जायफोर बेखार, लेखा रोंनाय, सार्टिफिकेट मोजां दं, हयथ' बेखौ ग्रुप बेसिस साब्रै साबा ग्रुपजोंबो हयथ' मोनसे एमाउन्ट बानायनानै, जेनेबा 7 लाख, 8 लाख बे रोखोमनि एमाउन्ट बानायनानै होनाय जागोन आरोखि। सोरबा एपिएससि कन्डाक्ट खालामनो हानाय केपासिटिनि मानसि माबाफोर दङबा बेफोरनोबो। दा बे हिसाबै जोंनि इयुथ, जायफ्रानाखि जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोर, बिथांमोननि जाहाथे समस्याफ्रा गावसोरनो गाव, साफ्रोमबोथ' लेखा रोंबानो साख्रि मोनजोबा ना। सोरबा सोरबा माबा माबि मावनानैबो जानांगोन। सोरबा एमब्रयदारि बा निटिं काटिं बेफोरबायदि सोलोंनायनि गेजेरजों बिदि सार्टिफिकेट गोनां माने माबाफ्रा बिसोरनि दारैबो बे जिनिसखौ खालामनाय जागोन। दा बे हिसाबै बे 100 कौटि थाखाखौ बाहायनाय जागोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय। बाहाय खुनु बोराय बेन्थ' बाव मोननाय नङा। बाव सिमा दंखायो, 20निफ्राय 40 बोसोर बैसोनि मानसिफ्रा मोनगोन। जों मोनाबाबोथ' जोंनि फिसा फिसौआथ' मोनगोन, नंगौना नङा? बे आरोखि। ओमफ्राय 3 নম্বराव दं महिला सबलीकৰণৰ বাবে বাৰ্ষিক পুঁজি 40 কোটি টাকা। बे हिनजावफोरनि थाखायल'लाय बे स्किमा, बेखौ हिनजावफ्राल' मोनगोन। माने जेनेबा बाहाय 40 कौटि दंना, बे 40 कौटिया ओरैबायदि जाहैसै, खोथानि खोथा, जोंनाव 40था समस्ति दं बिटिसिआव। बे 40था समस्तियाव जों मोनसे समस्तियाव 1 कौटि मोनहैसै। बे माबा हिसाबै जेनेबा सरायबिला हमनानै ला 1 कौटि मोनबाय। बेखौ खालि हिनजावफोरनि थाखायल' बाहायनाय जादों। जेरखम सेल्फ हेल्प ग्रुप नङा होमबा, महिला समिति, बेफोरबायदि आरोखि ग्रुपफोरनो। बेखौ जुदि जोङो 25,000 करिया रानो, बोसोरावनो जोङो 400था सेल्फ हेल्प ग्रुपनो जों माने राननो हायो। आरो बे थाखाया गरसेबो सुख'नाङा, एक खालिजों। सोरबा सेंग्राया सेलेकसन जाबाय, जेनेबा हमना ला बेहा 2 लाख सेलेकसन जाबाय, बा साबाजों जुदि 7 लाख सेलेकसन जाबाय, बे 7 लाखनि सेलेकसन जानाय बै सेंग्रा सिख्लाफ्राबो बे परिसद खालामनाङा। बिसोर बेजोंनो गावसोर स्वाबलम्बि जानायनि थाखाय बे स्किमखौ बानायनाय जादों। दा नैबे 40 कौटियाबो जोंहा बयहाबो सेल्फ हेल्प ग्रुप दंलायोना गैया? बयहाबो दंलायजोबखायो। दा ओंखायनो जों होनदों, जोंनो मावलायनांगौ, जोंनो सेल्फ हेल्प ग्रुपनि सेलेकसना जोंनाव जाहैगोन आरो बे सेल्फ हेल्प ग्रुपावनो सेलेकसन जाहैखागोन। बेखौ सराइबिल ब्लकआ 1 कौटि माने टारगेट मोननायखौ प्राइमारि लेभेलाव हयथ' रानगोन। बे प्राइमारि लेभेलाव नोंथांमोननिफ्राय एथ' एथ'था सेल्फ हेल्प ग्रुपखौ हरदो, नङा होमबा? बेखौ जोंना अमेननि माबाफ्रा मावनांगोन, प्राइमारिनि माबाफ्रा मावनांगोन, बेखौ सेलेकसन खालामनानै हरनांगोन। बे जाबाय 40 कौटि। आरो नैबे जाहैबाय नै 4 নম্বराव आर्थिकभाবে दुर्बल শ্রেণীলৈ বার্ষিক পুঁজি 50 কোটি টাকা। जायफ्रा माने बे इन जेनेरेल जालायबाय दाना, गोरिब दुखि जायफ्रा माने मा होनो बिदिखौ, मा होनो बिदिखौ, निखावरियाव गोलैयो जाबाय, निखावरि होनांगोनलै जाग्रा, जेरखम बन दाननानै फानग्रा, मैगं फानग्राफोर, बाहाय हौवा हिनजावनि डिफारेन्स गैला, बयबो मोनगोन बाहाय। माने जेनेबा नोङो हमनानै ला बन फाननानै जाग्रा, मैगं फानग्रा, फिसा फिसौ दखान फहर होनानै जाग्रा, सोरबा थिनालि सारियालि आजिखालि बिदिनो दाउ दानग्रा, माने माबा दानग्राफोर दंसै ना, ना दानग्राफोर दंसै ना, थेलावला, रिक्सावला, बेफोरनो आइबिएस स्किम खालामना होनाय जागोन आरोखि। जेनेबा नोङो 15-20 हाजार, 25 हाजार बे रोखोमनि माने माबा बानायनानै होनाय जागोन। दा बावहायबो जों अनेक मानसिखौ सोनो हागोन, खारन बियो 50 कौटि, 1 कौटि 25 लाख मोनगोन। सराइबिल समस्तिया 1 कौटि 25 लाख थाखाखौ बिसोर टारगेट बहायनानै हरगोन प्राइमारिफोरनो, नोंसिनाव ओरै ओरै केटेगरिनि मानसिखौ बासिना हरनांगौ, बे रोखोम आरोखि। दा गथिखे बावहाय 1 कौटि 25 लाख थाखाखौ जायफ्रानाखि बे बन फाननानै जाग्रा, ना फाननानै जाग्रा, मैगं फाननानै जाग्रा, बेफोरबायदि फिसा फिसौ दखान होनानै जाग्रा, थिनालि सारियालिफ्राव माबा खालामग्रा, बिथांमोननो बे जिनिसखौ बानायना होनाय जागोन। आरो बे जोबथारनायाव दं জ্যেষ্ঠ নাগরিকসকলৰ বাবে বাৰ্ষিক পুঁজি 10 কোটি টাকা। একদम 60 बोसोर बारनाय जायफ्रानाखि बोरायबाय बुरिबाय, मावनो हाला, बेमारि, बिथांमोननो बेखौबो एकखालिन राननाय जागोन। बेबो 10,000, 12,000, 15,000 बे रोखोमनि होनाय जागोन। खारन सोरबाया फिसा फिसौ दंबाबो हयथ' फिसा फिसौखौ फिसाया। होमबा बोराय बुरै जाब्लाबो माने आलादा जानांग्रा थायोना, नङा होमबा? माने मुलि बायनानै जानाय, बिदिनो ड्रेस पाति एसे माबानो हानाय, बेफोरबायदिनि थाखाय बेखौबो बे रोखोमनि राननाय जादों। बे स्किमखौ सरखार गालांजेननाय लोगो लोगोनो मावगोन होननानै हाग्रामा सारा प्रतिश्रुति होदों। दा गतिके मानसिफ्रा साननो हागौ, गुबुन दलनि मानसिफ्रा बुंनो हागौ, बे थाखाखौ बबेनिफ्राय मोननानै होनांगौ? बेखौ होनो बे जाबाय एसअपिटि फान्ड। बे जाबाय एसअपिटि फान्ड। बे एसअपिटि फान्डआ ओरैबायदि, बे बबेबा पिडब्लिउडि डिपार्टमेन्टनि थाखाखौ लाबोनानै राननाय नङा, बबेबा इरिगेसननि थाखाखौ लाबोनानै राननाय नङा, बबेबा माबानि मा होनो सयल कनजारभेसननि थाखाखौ लाबोनानै राननाय जिनिस नङा। एसअपिटि होनो। बे एसअपिटिया आनटाइड गावनि जायहा बिटिसि नि चिफ जागोन बा जेरखम आसामनि चिफ मिनिस्टार, बेहाबो गावनि एसअपिटि फान्ड एक्सट्रा थायो। प्राइम मिनिस्टारफ्रा थायो, बिसोर गावसिनि गोसोबादि बबेबा बबेबा जायगायावबो सिमा बारनानै हरलाबायनो हायो आरोखि। बे थाखाखौ राननो हायो। बेखिनि थाखाखौनो रायजो राजाफोरनो माबानो नागिरदों। माने सेंग्रा सिख्लाफोरनि बेखार समस्या सबसे देशआव गाज्रिसिन समस्या जायो नालाय, लेखा गोरोंफ्रा माबा मोनैनि थाखाय, साख्रि बाख्रि मोनैनि थाखाय, दा बे जिनिसखौ मावनो नागिरदों। गतिके बेफोर माबायाथ' रायजो राजानि गासिबो बाहाय नांफालांजोबखाबाय। गोरिब दुखिनि नांबाय, महिलानि नांबाय, सेंग्रा सिख्लानि नांबाय, बोराय एकदम मावनानै जानो हायिफोरनि थाखाय थाबाय, बेफोरबायदि आरोखि। दा ओंखायनो सरखाराव जोङो फैथारगोन आरो सरखारा जेखियानो जाया मानो, जायखि जेखि बुङा, सरखारा अनिबार्य हाग्रामाया जागोन। BPF long live! Long live, long live! BPF long live! Long live, long live! Hagrama Mohilary जिन्दाबाद! जिन्दाबाद, जिन्दाबाद! हाग्रामा महिलारि जिन्दाबाद! जिन्दाबाद, जिन्दाबाद! मृत्युঞ্जय नार्जारि long live! Long live, long live! Mrityunjay Narzary long live! Long live, long live! नांगाल साबारियाव भोट हो! भट हो, भट हो! नांगाल साबारियाव भोट हो! भट हो, भट हो! Thank you, thank you. हामबायसै।